guys, खुलुमबाय कामसार बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। दिनै मोनसे गेवलां मेल दं बर' माहारिनि बर' फरायसा आफादनि बेयाव थांनो ओंखारदों। लोगोसे नै मायनाखौबो स्कुलाव गालांगोन। ओमफ्राय निफ्राय बाहेरनो आं मिटिंआव थांगोन। सानै सार सासे दं बेजों थांसै। स' रायजोफोर नायबाय था। लेट्स गो। नाय रायजोफोर जोंनि बे लामाफोरानि दालाङानो बायबाय। बे जाबाय सनितपुरनि सिङाव थानाय लकेश्वर आरो थागिरबारिनि गेजेराव थानाय दैमानि दालांमोन। स' गोबां दुखुनांथाव 2-3 बोसोरानो जाबाय दां बे दालां गैया। गोबां माने खस्थ'जों सोलिगासिनो दं आरो रायजो राजाफोरा। स' बेखौनो दिन्थिबाय एसे। दा जोङो उपेन दैमारि सार आरो आं सानैजों मिटिंआव थांगासिनो दं। मिटिंआ माइनावसुरियाव दं। एसे दिन्थिबाय रायजोफोर। नै दैज्लां बोथोरावथ' मोनसे जाथाय जालांबाय, गोबां दुखुनांथाव माने दुखुनांथाव जाथाय। सासे बाइक नारबाय थानायावनो सासे रुंसारि जालांबाय बेयाव दैज्लां बोथोराव। स' रायजोफोर बेनोसै जोंनि लामा दालांफोरा बायला जिला। स' नायबाय था रायजोफोर, एसे मिटिंआवबो एसे दिन्थिनोसै हायोबा। नाय रायजोफोर डेन्जार जाना दं दालाङा। ओंखारदोंथ' रडआ। बे जाबाय थुरिबारि गेजेरावनो जानांगोन। गामिखौथ' मोजां मिथिया आं। दंग'पारा होनो नै सारा नायगासिनो। नाय दलङा एसां रिक्सि जाना दं। गतिके बे दलं बायनायफोरा बे रिपेयारिं होबानो जाबाय। जाय गोदान सरकार जायो जोंनाव, जाय MLA फोरा फैयो। स' आंनि चेनेल जानानै गुरै खावलायनाय थाबाय। नाय रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनो दैज्लां बोथोराव। दैयानो खोरनानै लांबाय। नै औवानि दालां बेबो बेसेबां गोबाव थागोन, बेबो बारा लास्टिं जाया। दा बलेर' पिकआप बारोना आदै बेयाव बारनो हायाना? दा गारियानो थांनो हाया बिथिं, बाइक आरो साइकेलल'। स' फरायसुलाफोराबो गोबां खस्थ' जायो थांलाय फैलाय स्कुलफोराव फैनाया। स' बेखौनो देखायबाय एसे रायजोफोर। नायदो जोंनि सनितपुर सिङाव थानाय बे दंग'पारा होननांगोन, दंग'पारा थुरिबारिनि गेजेराव थानाय बे दालाङा दैज्लां बोथोराव खुरनानै लांबाय हाखौ। गोबां दुखुनांथाव। माला डेभेलप जागोन दालां जादोंमोन बेबो बिदि जानानै थाबाय। स' रायजोफोर देखायबाय एसे, आरो मिटिंआव देखायगोन। बाहेरायाव थांनो रायजोफोर होननायनि खोथा बेनो। 46थि बोसोरारि ज'खुंथाइ सानैनि हाबाफारि खुंदों बिसोरो दिनै सावरायनो। दिनै गेवलां मेल सरि दिन्थिबाय एसे। स' बर' हारिनि बेखौनो फैनांगौ बयबो। फैनानै बयबो बाहागो लानांगौ। मेन गेटआव दा मानसि गोथौआ फैगोन लासैनो। खुंगा बुरजिथ' बोसोरारि ज'खुंथाइ खुंगासिनो दं। ज' लेक्सार सासेया मेन स्टेसन सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर' फरायसा आफादनि बोसोरारि नायना लादो मानसि दं। हाबाफारि जाबाय। बेनिखायनो सानफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनजों गले गले खावलायनाय बबेबा लामा सामाफोराव थायाबालासिनो जोंनि बे पेन्डेल सिङाव फैनानै जिरायफैनांगौ। मानोना जोंहा दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासि बिथाङा गोबाव सम जाफैबाय। नोंथांमोनखौ नेनानैनो दासिमबो दङ।
बेनिखायनो बयखौबो नैबे पेन्डेल सिङाव फैनानै जिरायफैनो थाखाय जोंनि आफादनिफ्राय गले गले खावलायहरनाय जाबाय। जाय मोसागोन निर्माली ग्रुप डेन्स राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिरेन बसुमतारी सारखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। रायजोफोर फाइनालि ओंखारबाय जोङो एसे खामानि दं। फरायसा फंबाय बिनानावमोन मेन गेटआ बेनो। दलरै जिरायना थाथ'ं। नै रायजोफोर जोंनि मिटिंआव मानसि गैया बाहेरासो मेल्ला दं मानसिनि बाहेरायावसो गिदिंबाय मिटिंआवनो थाया रायजोफोरा बाहेरायावसो जमा जमा बाय बाय दासो फैदों दासो ए थां दसे हा दे बाहेरायावसो रायजो राजाफोर ओमफ्राय आदा नों ना लायनो जोब्बाय न' फैलाय दं बे ना लायोबालाथ' नै लकेल ना ओंखारदों माइनाव श्री सेन्टाराव आदा मा नायो कमल काट नामा ए दे होमबा गैला ना गैला नायाबो जोब्बाय लाफा मैगंबो ओंखारदों रायजोफोरनि माइनाव श्री सेन्टारा मोजां मोजां माइनाव श्री सेन्टार रायजोफोर एसे गाव माहारिनि मेल मिटिं नङा होमबा बेखौ एसे दिन्थिबाय बेयाव जुदि गेना गोरोन्थि जादोंबा निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय लोगोसे ब्लगखौ दा दखानावनो फोजोबनाय जाबाय स' जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौ बुथुमना लादो जाहाथे जोंनि माहारिनि थाखाय मोजां मोजां ब्लगनो थाखाय खाबु मोनो स' बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग